सासे सान्थालि सुबुङा मिडियानि सिगाङाव मा फोरमायदों नोंथांमोना मिथिगौना? बिथाङा बुंदों जे बे रुनिखातायाव थानाय जि फरेस्ट अफिस बे फरेस्ट अफिसाव थानाय फरेस्टारफोरा माने गाज्रि खामानि मावदों, लोंनानै गाज्रि खामानि मावदों, अज्ञाननि खामानि मावदों होनना बुंदों। दा बे कर्मकर्ताफोरा गाज्रि खामानि मावदों होननानै बिथाङा अजद मोनसे एलिगेसन होदों मिडियानि सिगाङाव, स्टेटमेन्टखौ होदों बिथाङा। नोंथांमोना आं देखायगोन बिथाङा मा बाथ्रा बुंदों मिडियानि सिगाङाव। दा गावसोरो दायखौ मावबाय, गावसोरो फरेस्टनि हाखौ दखल खालामबाय, गावसोरो हाग्रा ओनसोलखौ सिफायनानै बिफां लाइफां दाननानै नेशनेल पार्कनि हाखौ दखल खालामदों, बिथांमोनखौ हमनानै लाबोदों। दा लाबोखांनायनि उनाव दा जाहैबाय मिडियानि सिगाङाव बिथाङा बुंबाय जे फरेस्टारफोरासो दाय, फरेस्टारफोरनिसो दाय, फरेस्टारफोरासो लोंनानै अज्ञाननि खामानिखौ मावदों, नङा होमबा? बेबायदि बाथ्राखौ माने अजद लाबोदों बिथाङा। बिथाङा आरो बुंबावदों जे बे फरेस्टारफोरा एरेस्ट जानांगौ, अब्लासोनो बिसोरो सिरि थागोन, सान्ति जागोन बिसोरो। मा बाथ्रा बुंदों नायसन नोंथांमोना। जोंनि हायावनो थानानै दिनै बिटिसिआव जोंनियावनो थानानै जोंनि हायावनो थानानै बिथाङा मिडियानि सिगाङाव बेबायदि बाथ्रा बुंनो साहस बहानि मोनखो बिथाङा फरेस्टारफोरखौसो उल्था माने एरेस्ट खालामनो थिनदों, अब्लासो मानो सान्ति जायोनो बिसोरो। दायखौ मावदों बिसोर, नङा होमबा? जायफोरा बेयाव बेआइनि भाबै हा दखल खालामदों बिथांमोनखौ हमनानै लाबोदों। आरो बेयाव फरेस्ट बिफाननि दायित्व दङ, रेसपन्सिबोल मोनसे दङ, बिथांमोननि रेसपन्सिबिलिटि। हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनाया बिथांमोननि दायित्व। दा बे दायित्वखौ बिसोर पालन खालामदों, डिउटिखौ फालिदों बिसोरो। दा बे डिउटिखौ फालिनायाव बिथांमोना दिनै अफिसखौ गाग्लोबफैबाय, गाग्लोबफैनायनि उनाव बिथांमोना अजद लाबोदों जे फरेस्टारफोरासो लोंनानै बेयाव गाज्रि खामानि मावदों, अज्ञानिक कान्दफोरखौ मावदों। दा फरेस्टारफोरखौ एरेस्ट जाजानो लुबैदों बिथाङा। नोंथांमोना बिनि स्टेटमेन्टखौ नाय, मा बुंदों बिथाङा। ডিপাৰ্টমেণ্টৰ কৰ্মকৰ্তাসকলক এৰেষ্ট কৰা নহয়, তেতিয়াহ'লে এই মানুহ হয়তো শান্ত হ'ব নোৱাৰে। গতিকে আমি প্ৰশাসনক আহ্বান জনাম, যিসকল ফৰেষ্টাৰ আছিল, যিসকল ফৰেষ্টৰ কৰ্মী আছিল, তেওঁলোক শীঘ্ৰে ডিটেইন কৰিব লাগে, তেওঁলোক এৰেষ্ট হ'ব লাগে। তেওঁলোক এৰেষ্ট হ'লেহে আহি পৰিৱেশৰ ফাম কাটিব। গতিকে আমি